खुलुमबाय। दिनै 19 जुलाइ दिनैनि मोनाबिलिनि रादाबखौ फरायथिनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि रादाबाव दं। दिनै जों मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौनिखाता एरिया खाथियाव गोबां सिलाइ मोन्दों। जों मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि पुलिस थानाया गंनै AK-40 राइफल आरो गंसे मेगजिन मोन्दों आरो लोगोसे हकी-टकीबो मोनफादों। गोदान मोनसे रादाबानो जादों बङाइगाव टाउनाव मोनसे स्कुल दं। बे स्कुलनि मुङानो जादों हरिराम महेश्वरी हिन्दी प्राइमारि स्कुल आरो बे स्कुलनि हेडमास्टारआ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय। सासपेन्ड खालामजानायनि हेडमास्टारनि मुङानो जादों नन्दाल किशब इटादाब। बिथाङा साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय मानोना बिथाङा थांनाय 20 जुन खालि बिथांमोननि स्कुलाव बिथाङा फरायसाफोरनो स्पाइक जानाय बिस्कुटखौ जाहोदों। गोदान मोनसे रादाबानो जादों दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे आसामाव उन्दै हिनजावसा जुलि खालामनायखौ होबथानानै उनाव थांनाय 20 बोसोर उन्दै हिनजावसा प्रेगनेन्ट जानाय 64% खमायदों।